and my new video. Mari. Nunggu kita tentang video mana tu? Mana guys ni hai mana mia hai. Kau ni tahu orang mana mana yang gini aja lah mana re. Cuma saya ni kerja kaya. Ada ni kau kan मुलि फुनखांबाय स्टेप वाटारसो ओमफ्राय दायो मुलि फुननानै ओरैनो लोंगासिनो ओंखाम जाखांबाय फुङावनो एसे जानानै लाबाय जोङो ओमफ्राय दायो बोनसै बेनिखौ बेमारखौ सिगाङाव जाथारबाय थादोंलै बोरैबासो बेगजों खिथानि मुलि फुनखांबाय देखानायखौ जाबाय दायो रुमफ्राथ' नायजाखाला नालाय ignore guys, ignore kemana bayi roomku mancikulu fokus kan cameraman fokus karo sorry ko nah lambat ada guys di video ko kembali kok sini udah ya kesana jalan So guys ni dayo sukangbay foranखांबायबो ini खानाया माबायदि खामोन आरो नि खानाय हास'नाया गिरा गिजि जादों आरो नोंसोबाय बिसिबो नै जोबोद गोजा खालारा बोगोरसै दायो नै केमेराबो गैया ओमफ्राय होखांबाय आरो नै माबायदि नुखो खालारा गोजासो नुजोब्बाय मा होनो आरो ओरैबायदि खिथागासिनो दै जागारसै नै जलफि मोनसेयानो दा संख्रि नांदोंना नाङाखैथाय आयु आं जिरायनांगौ होख्लायबाय नांगौमोन नांगौ जानो फैगौ खाथियाव Dura. No me muero, no. Igual. Vale, nada. So guys ni dayo second step मुलि फुनबाय आरो ओमफ्राय मोननै खालामना गोलाव मा होनोमोनलाय जिबौ बायदि जाखाबाय नै दा नैबेयाव नायबाय जिबौ लान्जायाव हास्लाबा जाथसेबो so guys ni dayo फाइनालि बोखांबाय आरो ओमफ्राय नै एसे डिजाइन बानायगासिनो आरो बिनि हास'खांबायबो Ay, woi klub laur kedai muncul lang lah sih. Masuk kembali nih. So guys, tadi ay mani kan ibu bukan bayar nih, sampai tadi. Mita jadi nak dulu nih. Pasti betul mata kita. Uri nunggu apa? Uri biji. Nai kah? थांनोसै नोंथांमोन आइ गोलावलायबायलै जोंहा सिथोब ओइ नों सिदा थादोंमोन दे सिदा थालाय फाग्लि खानाय हास'नाया एसे गिरा जादों ओरैजाय जालांदों एसे माने सिदा थांबाय नालाय ओरै गिरा जाबानो ओरै माबा जायो दाब्लेखा बेहा गोजा नैबे गोलावद्रायबाय बेखौ हास'नांगौ खृसाक नैबिसिम गोलाव जाबाय
थैसा एसे बोरैबा सुनै नै केमेरायानो थ' मानसि भिराव हाबलां दखान नै जोंनि आयु आयु मा जायो बाबु मा जायो आयो नै सार रानग्राया जोंना गुमै लादुआ मेथाइआ ए इखा बैयाव लायलाय फिथा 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 दे गैयाबा गलाम मानसि थैसा आंखौ बिदिल' होनो बयबो लासिंसिंखा आहा औ खानाया गिदासो जादों खिन्थु खानाया गंगार हाजोनि खुदुमनाय खुदुमनाय बे गानाल गोसोआव फैगासिनो आं खुदुमनोसै बे गाना मा होनोमोनलाय सोरनिमोनलाय बे गाना साखनद्राय ना मा होनोमोनलाय The next day. आयु मुथुवा सुनायनि साइकेल गंसे थाबाय जाम्बिया आयु नै मालाय कालार रोंखानाया देन्जार जाखासिगोनलै बियो लोगोफोर होनखासिगोन गिजोबावबाय नोगोद नायसिगोन बायदि नुयो ओमफ्राय गैया थैनोबो नाङा बे मैयाबो बाजैनो नाङाखैलाय औ लोगोफोर नाय नाय लोगोफोर हा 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 होननायसो ओमफ्राय नायग्राफ्रा देलायनायखौ नायदों सना मोजां नुदों मादैखौ ए मोजां नुदों मोजां एसे फुननांगौ उन्दैफ्रा फुननांगौ नै फुनखांनानै मानसिया माबायदि जादों बांगाल बुरि बिनि खानायखौ दा फाइनाल लुकखौ नायनो हागोन आरो ना माबा जायो आयु थोद बोरैबा फैथ'लाय खाथियाव फैथ'लाय ओहो नाङा बे ओमफ्राय नै नों दा नायफिनदो मबाइलाव आइया नोंनि खानायखौ नायलाय सावगाय सिदाय फुनखांबाय सोरना साइस नुबाय एखे साइस नुबाय खालामनानै लालायबाय नामा हो मानि बाहाय गाब गाब खाखो मेन्दिसो फुनदां मेन्जि फुनदां आबादलाय माबा खारदैजों लोब्बाय थानानै सु खानानै जाथिथिं मुगुसुखा आरो बाहाय मुगुसुखौ फुनबावबाय खायसुंगासिनो माथुमलिलि माबा मुगलिलिनो खानायनि फादोंमोनबा नों फागोसो मालाया दोनथ'नाय नङामोन बेयाव सिरि थाबाय था खानायानो गैया बिजौआव नै मुथुराय सना मा खालामदों बुखांबाय दायो नै बेखौ दोनलांनो नागिरदों आरो डिसेम्बरसिम लायदो लायदो नोंहा ओमफ्राय आङो सिम बानायनो नागिरदों आरो बहुत खस्थ' मस्थ' जागासिनो नेट नाङा दायो भिडिअबो हगारनोनो मोना आरो नेटनि थाखायनो ओमफ्राय नारेंखल जादों नारियल नङा ओंखाम गोरलै मोनाबसिमसो मोना दिनै ओमफ्राय बेहा मोनजालांला एग्जाम जासिगोन नालाय ओमफ्राय बुगालाजोब्बाय नालाय आङो आंबो नोंखौ बुलायना मोनदों नोङो बुवाखै आंसो बुनाय आंनि खावलायखौ नाया बुलाजोब्बाय है अरजाया मुथुसो जानांगौ आं खावलाय फिसा जानायनि समाव आंबो देरानो दा जों मोनफैबाय ओमफ्राय मा होनोमोनलाय सिमानो जाया आंना नै दखु दाहा गय सिनाय दायो आंनि खानाय कालारखौ नायनो हागोन आरो जेबो नांथायासै
दुगैयाखै नोंथ' फैमिखा खानाय कालारा नांथेयाखै आरो जेबो नायलाय मोदोमावल' एसे मेनजिया नांबाय मेनजिखासो नालाय बेयो हिना कालारमोन ओमफ्राय दायो नै नाङाखैना नांदों नाङाखैना मोदोमावल' नांदोंना नैबेयाव ओमफ्रायो माने गैया आरो खानाया नोगोर गोबाव जाबाय आंना गाइस मा खालामनो आरो सानथावसै बिदियाव आयौ केमेरा बानायगासिनो दा भिडिअ खेबगासिनो दा स' गाइस माने मोनाबिलिखौ लांनो फैबाय आरो ओमफ्राय माने ओंखायनो आं भिडिअ खालामनाय जायासै स' दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबा लोगो मोनफिनगोन बाय बाय